বহুত বেছি ভাল লাগিছে আৰু মানে কি সঁচাকৈ এনেকুৱা লাগিছে যে মই যিটো মোৰ ড্ৰিম হয় সেইটো ড্ৰিমৰ ফালে লাহে লাহে মানে কি ষ্টেপ বাই ষ্টেপ গৈ আছোঁ আৰু ইখন যেতিয়া পালোঁ মানে ধুনীয়াকৈ চিলভাৰ প্লে বাটন চ' বহুত দিনৰ পৰা আশা কৰি আছিলোঁ 100K মোৰ হৈ গৈছে বহুত জল্দি কিনে চ' আপোনালোকে ইমান মৰম দিছে তাৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাছ সকলোলৈকে আৰু এনেকৈ আগলৈকেও আপোনালোকে মৰম ভালপোৱাখিনি দি যাব আৰু নেক্সটটো মোৰ ৰাইড ভিডিঅ' আহি আছে আপোনালোকে আজি যেনেকৈ ভিডিঅ'ত দেখালোঁ বাইকখন চ' हेल' गाइस गुड इभिनिं गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरोना गोजोन मोनाबिलिनि लोगोफोर मोनसे दुखुनांथाव खोथा आरोना नों आंजों बयजोंबो सिनायजानाय जोंनि सासे फिमेल ब्लगार सासे राइडारबो बेयो बे बुहुम गारना थांबाय आरोना दिनै हरखाबै बेफोरबायदि गारना थाङो होननानै सानाखैमोन आरोना ओमफ्राय इमान थाबनो बेफोरबायदि जाखांफुनाय सासे फिमेल ब्लगारखौथ' जोबोद खम नुखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे फिमेल इटिं राइडारबो निउसखौ खोनानाय मथेथ' निउसाव माने बिराद कभार खालामदो मानसिफ्रा बेलेग बेलेग कभार खालामदो सोरबा होनदो एक्सिडेन्ट जाना थैदो होननानै सोरबा होनदो सुसाइड आरो मार्डारबो नाथाय मानि थाखाय मा जाहोननि थाखाय गारना थांखोथ' बेखौथ' मिथिला नाथाय गारनानै थांबाय आरोना जोबोद दुखु मोनदो गोसोखौ दाथ' जि जायो बेखौ उनावसो मिथिसिगोन इनभेस्टिगेसननि उनावसो मिथिसिगोन सुसाइड होनदो फासि नांनानै थैदो होनना बुंदो आरोना नाथाय बेफोरबायदि मानो फासि नांना थैनो आरोना बिदिनो आरोना लोगोफोर मानसिफोरनिफ्राय गोबां खोथा खोनायो बेलेग बेलेग बुङो नाथाय रियेल इन्सिडेन्टआ मा रियेल खोथाया मा बेखौथ' मिथिला नाथाय निउस कभार खालामनायफोरा खालामदो बुंनायफोरा बुंदो मानसिफ्रा आंबोथ' दा बारा मोजां मिथिया दास आंखौ मानसिफ्रा बुंहरदो नालाय बेफोरबायदि होननानै आरो आंबो नायनानै दुखु मोनदो आरोना गोबांनि स्टेटासाव नुनानै दुखु मोनदो गोसोखौ जियानो जाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनथोंसै बेनि थाखाय बयबो आर'ज गाबबानो जाबाय आरोना लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो होनना सानला आरोना आङो बेफोरबायदि भिडिअखौ कभार खालामा दिनैसो फार्स्ट टाइम खालामदो मानो होनबाथाय दुखु मोनदो आरोना बेनि थाखायनो आं भिडिअ कभार खालामदो बेनि थाखायनो भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला खोमा लोगोफोर थैनाय माबाफोर बेफोरबायदिखौ आङो दिनैसिम कभार खालामफेराखै आरोना भिडिअ बे आंनि फार्स्ट टाइम जियानो जाया बयबो आर'ज गाबबानो जाबाय इसोरनि सिगाङाव आलो गोजोनै सोरगोआव थाहैथों होननानै आरोना रेस्ट इन पिस